चा सालनि सारिखनि जराव दिनै TWF नि आचकफां अक्राजुक मनिहार देब्रमानि बिसिंथि साख्लायरि जाखा दिनै TWF नि फाउन्डेसन देनो हायकेबा दिनै TWF नि आसाइमानि साल ओ सालनो दिनै CHATI Kwthar musonglainani ब्लक लेभेलनि बिसिंथि दिनै TWF ब्लक लेभेलनि बिसिंथिनो ताक्लाय प्रग्राम खायजाकनाय हायकेबा पान्दा खायजाकनाय हायहिनि दिनै चा सालनि सारिखनि जराव दिनै लुकुरकनि बसकांग फाइ दिनै कक्तमा रकनि बसकांपि सावि रिमानि TWF नि आचकफां अक्राजुक मनिहार देब्रमा दिनै ताइबो ककचारखा लुकुरकनो ब दिनै हास्तिनि लुकुरकनो जतनो जों माहायके चिनि TWF नि बिसिंथि तिप्रा सारकनि थांनानै ओ लामारकनो जों बुमा हिनजाकने रक अनुखुं खायनानि थांखांखाय बोरै सारा चिनि अनुखुं जलिया दिनै अबाहायरकनो तैनो ब सावि खनारिमानि तामुके ब्रकनि ओ CHATI Kwthar musungथानि दिनै तिप्रामथा YTF अबाहायरक जतनो थांलायनो सिनियर लिडारक थांलायनो ओ CHATI Kwtharनो मुसुंगि पान्दानो हहम ददम खायि मसांग्रनानि बागै ब हासिनि लिकुरकनो कयजाखा तेबो ब सावि खनारिका ओ जागवा दिनै अगलि बुबाग्रा खरनि मानिका उद दिनै ओ ककचाप पान्दा खायमानि अब जों फाइनै 6 तारिख जुन सालमारिनि जरावनो चिनि TWF आसाइमानि हायकेबा जों बुमा बदल आसाइमानि ओ सालनो चिनि CHATI Kwthar कचुं खायि मुसुंजाकनानि बागै जों जत हास्तिनि तिप्रासाद लुकुरकनो कयजाव हायकेबा चिनि ओ पान्दारक फाइ मसांग्रनानि बागै दिनै अबाहायरकनो तैनो जों दिनै कक्तमा थुमनाय रकनि बसकांग नरक धानि ककचारो हिनि सावि खनारिका TWF नि आचकफां अक्राजुक मनिहार देब्रमा TWF नि फाउन्डेसन दे लाइजाकनाय जोंनि 28टा ब्लक दङ जोंनि पलिटिकल ब्लक ओ 28टा पलिटिकल ब्लकनो ताक्लाय नि बिसिवो फाउन्डेसन दे लाइजाकनाय ओ कखनो जोंनि कसा लाइजाक ताइ फाउन्डेसन दे काहामते खालायले जोंनि TWF जों तननो जोंनि फाउन्डेसन देवो जोंनि तिप्रामथा YTF TWF दाचिनि elected MDC chini MLA rock chini boram gana senior leader rock job tono dingui taklai ni foundation dano kurung kutum kutum dodom na to khanan ba tono bokota hambai central ni hoiteka kaisa kun potorke khlaijak lagjo jogan khajame central committee salaya taklai central committee মানে ন जों চিনি ব্লক কমিটি ও খাইকাंबाय চিনি সেন্ট্রাল কমিটি नि যারা লিডার্স রক অফ জানজানি ব্লক এলাকার যেখানে जोंनो इनभाइट খাইজাগো जों আজাগানো थांनाय চিনি যত সেন্ট্রাল কমিটি नि চিনি লিডার্স রক আরো থানি কারণ চিনি ব্লক नि আন্দানি বড় চিনি সেন্ট্রাল जों চিনি যতনি ন জানজানি আমচাইতো জানজানি ADC constituency बुदिमानि एलाका याकबा जानजानि ब्लक दं आ एलाकारो जों जानजानि ब्लकनो मा थांनाय अबब कबिया जे जागा इनभाइट खालायो जोंनो जे जागा तलांगो जों आ जागानो जों चिनि जतो सेन्ट्रल कमिटिनि बुराम गोनां जे बुखबजों आंबो एटेन्ड खालायलायनाय आबनो कक्साबलाय 6 जुन 6 जुन जिम फाउन्डेसन दे ताक्लाय बायदिखौ 5 बছর जानायनिका TWF बुबाग्राजोंनो संजायबाय बुबाग्रानो जों खुलुमाय आफा हामबाय